खुलुमबाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो दिनैनि बे बड'लेण्ड आइडल सिजन 2 नि फाइनेल दिनै फाइनेलाव फैनानै जोबोद मोजां नांदों आरो दायो आङो गावनिनो दोंसे मेथाइ खननो नागिरदों आरो बे मेथाइखौ जोंनि आदा सोमखोर बिथाङानो लिरदों आरो मिउजिक खालामदों जोंनि अमर आदा स' आदानि थाखाय खेबसे आखाइ खबनांगौ गासैबो अमर आदा थेंक इउ अके Elisha बिनानावनिसिम जोंनि गेजेरावहाय मिलौदो देंखोजों मेथाइ खननानै जोंखौ मुहि होबाय रंजाहोबाय बे समाव आं आरोबाव हांख्रायबावनो नागिरदों जोंनि बर'नि नायजानाव मेथाइ खनगिरि सुलेखा बसुमतारी देंखोगिरि बिथांनि लोगोसे मेथाइ जोङो खननो आखायाव लादों ऐसे आहार को पाना नहीं करना ना करना इसके बाद मॉनिटर तो हमारे पास I'm